मोन्थोर जारि जानानै गोग्रोबै गोग्लैनानै दं आं जेबोखौनो मोनथिया। आं माब्लाबा होख्राव होख्राव दाहाफोरजों जुजिनानै गाबनो लुबैयो, रावबो खोनायै। आंनि जिउआ दोम थाद'यो सिरि सानफोराव सिरियैनो नेनानै थायो बिदायनि बरायनाय। अनजालिया गाव हरनाय जिलिर जायख्लंनि इमोसनेल ब्लेकमेलजों आं सोलेदें खोख्लैनानै थायो बेयाव हायि आरो लोरबांजों। मोन्दांथियाव नों आंखौ इमोसन मेगन आरो मोदैजों दावदाबसे साजाहोयो बोलिनि फारि। साननि सिमाङाव आं एक्वेरियामाव साजायजानाय, हरनि अखोराङाव सान रोदाजों जोंनाय हाथरखि फाग्ला आरो गोथै। बिनि थाखायनोथ' दावराव जायो बुहुमा, दावहा गावजों गाव, गोसोजों गोसो दावहा।